रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। गोबां दिन माने साननैसो जाबायमोन लाइभआव फैया, दिनै फिन खेबसे लाइभआव फैफिनबावबाय। थ' जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो। थ' लोगोफोर एसे प्रब्लेम जादों आंनाव नेटनि, बेनिखायनो लाइभआ फैयाखैमोन आरोना। ट्राइ खालामबाबो जाया वाइफाइनि थाखायनो ओरैबायदि प्रब्लेम जाबाय थायो। हाय हेल' माबोरै दं लोगोफोर? एसे लाइभआव कानेक्ट खालामदो। लाइभआव दान्दिसे बोथोरा जोबोद गरम आरो फेन होआबानो थानो हाखाया, ओरैबायदि अबस्था। हाय हेल' लाइभआव दसे कानेक्ट खालामदो। निस्सय बयबो बेस्थ' दं जानांगौना। हाय हेल' लाइभआव फैदो लोगोफोर दसे। बोथोरा ओरैबायदि गरम। हेल' लोगोफोर, लाइभआव कानेक्ट खालामदो। बांद्राय गरमबाबो बिराद प्रब्लेम जायो, फेन नङाबानो जाया आरो। कमेन्ट्स लोगोफोर, हाय हेल' माबोरै दङ? एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, हाय हेल'। बोथोरा बिराद गरम जादों। कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, हाय हेल'। लाइभआव दसे फैदो लोगोफोर। कमेन्ट्स। बोथोरा जोबोद गरम, फेन नङाबानो जाया आरोना। हाय हेल'। कमेन्ट्स खालामहर लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल'। कमेन्ट्स खालामदो। हाय हेल'। माबोरै दं लोगोफोर? एसे कमेन्ट्स। निस्सय बेबो बिजि जाजोब्बाय जानांगौ। हाय हेल'। कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल'। हाय हेल'। कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल'। एसे कमेन्ट्स खालाम। रिप्लाइ खालामगोन लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। बोथोरा जोबोद गरमनि दिन फैबायना। लोगोफोर कमेन्ट्स खालामहर। हाय हेल'। एसे कमेन्ट्स खालाम लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल'। माबोरै दं? एसे कमेन्ट्स खालामहरदो। जोंनियाव खिन्थु ओरैबायदि गरम, थानो हायि बायदि गरम, माने खामनायसो आरोना। थ' लोगोफोर, हाय हेल'। एसे कमेन्ट्स खालामहरदो। रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर। एसे कमेन्ट्सआव फैदो। हेल'। हाय हेल'। कमेन्ट्सआव लोगोफोर, कमेन्ट्सआव फै। जायफोरा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलांदो। थ' कमेन्ट्स खालामनो हागोन। हाय हेल'। कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स। दिनैहाय सानडे, एसे टाइम मोननायलाय फिन खेबसे लाइभआव फैनाय जाबाय। बेबायदि डिउटिफोर गैया आरोना। थ' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर, कमेन्ट्स। हाय हेल'।
कमेन्ट्स जायफोरा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरोना। थ' साउन्ड क्वालिटिफोरा बोरै थांखो आङो मिथिला, खोनानोबो मोनला दा। हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स नायनोसै कमेन्ट्स खालामहर, चेनेलफोरखौ शेयार खालामनानै हो, लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होगोन। हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' कमेन्ट्स खालामहर। हाय हेल' हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो। कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स जायफोरा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलांदो लोगोफोर, स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना। गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामब्लानो जाबाय लाइभआवहाय। सम मोनोब्ला बेबायदिनो गेजेर गेजेर लाइभआव फैनो सेस्था खालामगोन आरोना। सम बेबायदि होनो हाबाय थाया, बिजि जायो। बेनिखायनो सप्तायाव खनसेबाबो फैनो नाजागोन आरोना। हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामहर, रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर। हाय हेल' कमेन्ट्स जायफोरा गोसो थानाय लाइभआव फैदो दसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स। हाय हेल' गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन। थ' जायफोरा गोसो लाइभआव फैनो हागोन आरोना। कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स मारै दङ एसे कमेन्ट्स खालामदो। हाय हेल' कमेन्ट्स खालामहर। हाय हेल' लोगोफोर जोबोद गरम दिनै आं एकदम फांखा लागायथाबनानैसो दङ, खामनायसो आरोना, ओरैबायदि गरम। आरो जुन जुलाइ सफैबावोब्ला मा जागोन मिथिया, बिराद गरम जाखाबाय। कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स। हाय हेल' कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन। आरो जायफोरा गोसो थानाय लाइभआव फैयोब्लानो जाबाय। दान्दिसे मोजां गाज्रि सावरायनो थाखाय फिन खेबसे लाइभआव दिनै फैफिनबावनाय जाबाय। स' कमेन्ट्स खालामनो हागोन, आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोना। जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन। हेल' लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामहर। हेल' कमेन्ट्स माबोरै दं एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर। हाय हेल' जोंनियाव एकदम बिराद गरम, बोथोरा बांद्राय मोजां नङा आरोना, गरमाव माने लाजाया। हेल' कमेन्ट्स लोगोफोर फांखा लागायथाबनानैसो दङ आङो, साउन्ड क्वालिटिया बोरै थांखो जेबो मिथिला। हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहर। हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स सम मोनोब्ला गेजेर गेजेर फैनो नाजागोन लाइभआवहाय। कमेन्ट्स खालाम। हाय हेल'
कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स जायफोरा गोसो थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन कमेन्ट्स खालामहरदो एसे मोजां गाज्रि तो कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेलो बयबो निस्सय बेस्थ' लोगोफोर जायफोरा गोसो कानेक्ट खालामनो हागोन आरोना सम मोनोब्ला आङो बेबायदिनो फैगोन गेजेर गेजेर हाय हेलो कमेन्ट्स हाय हेलो कमेंट्स असम से हो असम हेलो कमेंट्स करो थोड़ा कमेंट्स हाय हेलो हाय लोगोफोर एसे कमेंट्स खालामहर रिप्लाय खालामनो आङो सेस्था खालामगोन आरोना कमेंट्स लाइभआव फैदो दान्दिसे मे बी हाँ ठीक है कमेंट्स करो थोड़ा कमेंट्स करो हाय हेलो कहाँ से हो थोड़ा कमेंट्स करो हाय हेलो कमेंट्स हाय हेलो कमेंट्स खालामदो लोगोफोर एसामिस में बोलो एसामिस ज़्यादा मालूम नहीं है मेरे को फिर भी मैं थोड़ा सा बोलने के लिए कोशिश करूँगा सो আজি মই বহুত দিনৰ পিছত আকৌ একবাৰ আহিলোঁ লাইভত আপোনালোকে নিশ্চয় দেখি আছে যোনি ভাল পাইছে আহিব লাইভত মোৰ ভিডিঅ'টো অকণমান ছাপোৰ্ট কৰিব পাৰিব বেছিকৈ মানে আছামিজ ক'বলৈ নাজানো নহয় তথাপিও অকণমান কৈছোঁ আৰু হাই হেল্ল' कमेंट्स हाय हेलो कमेंट्स लोगोफोर कमेंट्स जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना तो निश्चय बयबो बिजि आरो बेबायदि कानेक्टबो गैया बांद्राय थाबाय थाला सानबाय एसे कमेंट्सफोर फैयोबा आङो रिप्लाय खालामनो सानो आसामिस की कहाँ से हो आसाम से बक्सा डिस्ट्रिक्ट बक्सा मालूम है बक्सा डिस्ट्रिक्ट है हेलो कमेंट्स करिब आको रिप्लाय কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছো कमेंट्स करिब कमेंट्स हाँ ठीक है हाय हेलो लोगोफोर एसे कमेंट्स खालामहर रिप्लाय खालामनो सेस्था खालामगोन आङो रिप्लाय खालामनो सेस्था खालामगोन कमेंट्स निश्चय बयबो बिजि जाबाय जानांगौ फारसेथिं बैसागुबो सोलिगासिनो दासिमबो जोबाखैना आग्लायनायफोरबाबो जानांगौ रंजानायनि बोथोर निश्चय बयबो बिजि जाबाय जानांगौ मेरी भी है बक्सा में हाँ जी ठीक है कौन सा डिस्ट्रिक्ट है बक्सा में हेलो कमेंट्स अच्छा है तो लोगोफोर कमेंट्स खालामहरनो हागोन लाइभआव कमेंट्स हाय हेलो लाइभआव फैदो दान्दिसे बैसागुनि बयबो इन्जय खालामबाय जानांगौ गोदान बोसोर फैबाय गोदान बोसोरखौ बरायबाय इन्जय खालामबाय ना तो बयबो निश्चय बिजि जानांगौ तो
जानाय लोंनायनि धुम बिनि गेजेरावबाबो दसे सम होनानैब्लाबो आरोना थ' लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै खारलाङोब्लानो जाबाय। आं सम सम बेबायदिनो गेजेर गेजेर भिडिअसफोर लाबोनो सेस्था खालामगोन। गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलां। हाय हेलो कमेंट्स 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 थोड़ा कमेंट्स करो, रिप्लाई करने के लिए मैं थोड़ा सा कोशिश करूँगा। हाय हेलो, कैसे हो आप लोग? हाय हेलो, कमेंट्स कमेंट्स लोगोफोर लाइभआव फैदो। हाय हेलो, कमेंट्स लोगोफोर कमेंट्स लाइभआव बारा गोबाव थाबाय थाला सानबाय आं 16 मिनिट्स थांबाय थ' गोबाव सम सावरायबाय लोगोफोर बिदिनोसै जों थानायाव दा बिराद गरम आरो फेन लागायथाबनानैसो दङ आङो थ' कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांब्लानो जाबाय जायफोरा भिडिअखौ नुसनबाय आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन आं रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोना कमेंट्स लोगोफोर कमेंट्स हाय हेलो कमेंट्स करो थोड़ा कमेंट्स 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 रिप्लाई करने के लिए कोशिश करूँगा। हाय हेलो कमेंट्स खालामदो एसे सम सम बेबायदिनो मोजां गाज्रि सावरायनो थाखाय लाइभआव फैगोन लोगोफोर हायोब्ला आङो सेस्था खालामगोन दिनैहाय सानडे डिउटिबो गैया स' बिनि थाखायनो एसे टाइम मोननायलाय लाइभआव फैनाय जाबाय। कमेंट्स खालामहर कमेंट्स हाय हेलो कमेंट्स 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 लोगोफोर कमेंट्स खालामनो हागोन 17 मिनिट थांबाय आङो आरो लाइभआव बारा गोबाव थाबाय थानो सानासै आरोना कानेक्टबो गैया बेबायदि। हाय हेलो कमेंट्स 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 खालामहर लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआव फैनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना थ' कमेंट्स खालामहर हाय हेलो लाइभआव फैदो दान्दिसे मानो खारजोबखो बाबाय नामा थ' लोगोफोर कमेंट्स खालामहर कमेंट्स कमेंट्स हाय हेलो माबोरै माबोरै दङ जोंनियाव ओरैबायदि गरम बोथोरा खामजोबनायसै माने गोलोमफुजोब्बाय आङो लाइभआव फैदो एसे लोगोफोर सावरायनोसै मोजां गाज्रि माबायदि हाल साल रंजानाय बोथोर थ' सुटि मोनासै एबारावहाय बेबायदि थांनायबो जायासै आरोना जेरावबो बेरायनायबो जायासै थ' रुमावनो दं लोगोफोर दा एसे कमेंट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन दिनैहाय सुटि थ' सानडे एसे सम मोनदों आरोना कमेंट्स खालामहर हाय हेलो माबोरै दं लोगोफोर एसे कमेंट्स खालामदो कमेंट्स खालामहर कमेंट्स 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 आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोना कमेंट्स खालामहर कमेंट्स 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 हाय हेलो लोगोफोर कमेंट्स खालामदो कमेंट्सआव फैदो एसे कमेंट्स नायनोसै हाय हेलो हाय हेलो कमेंट्स लोगोफोर कमेंट्स खालामहर आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन हाय हेलो लाइभआव एसे कानेक्ट खालामदो मोजां गाज्रि सावरायनोसै थ' लोगोफोर कमेंट्स खालामहर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो कानेक्ट खालामनो हागोन लाइभआव आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांब्लानो जाबाय आरोना कमेंट्स कमेंट्स लोगोफोर कमेंट्स हाय हेलो कमेंट्स
आङो सेस्था खालामगोन सम मोनोब्ला लाइभआव फैनो थाखाय नेक्स्ट टाइम थ' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर जायफ्रा गोसो कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डिसकानेक्ट खालामब्लानो जाबाय डाइरेक्ट थ' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हेल' कमेन्ट्स थ' लोगोफोर बिदिब्ला बारा गोलाव खालामला दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लाइभ भिडिअखौहाय कानेक्सनबो गैया आरो बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैया आरोना थ' कमेन्ट्सफोर थायोमोनब्ला आङो रिप्लाइ खालामगौमोन दा बेबायदि जेबो कमेन्ट्सबो गैया आरो माथो थाबाय थाबावनो ना थ' हाय हेल' 30 मिनिट्स थाङोबाथाय आङो दोननोसै आरो थ' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामदो मोजां गाज्रि सावरायनोसै एसे कमेन्ट्स खालाम हाय हेल' लाइभआव फैदो लोगोफोर दान्दिसे लाइभआव निस्सय बयबो बेस्थ जानांगौ कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स हाय हेल' लाइभआव फै लोगोफोर दान्दिसे हेल' ब्रादार हेल' एसे कमेन्ट्स खालामहर रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर थ' दिनै एसे माने फ्रि टाइम मोनदोंमोन आरोना थ' बेनि थाखायनो लाइभआव खेबसे फैफिननाय जाबाय दिनै सानडे थ' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर बोरै दङ रिप्लाइ खालामनो नाजागोन हेल' हाय हेल' कमेन्ट्सआव फैदो एसे कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' जायफ्रा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा स्किप खालामबानो जाबाय आरोना मा मावो माने आङो दा बर्थमान कम्पानियाव दङ कम्पानियाव मावगासिनो हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन कम्पानियाव विदेशावथ' आरो बेनो बांसिन ना कम्पानियावनो हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' आं तामिलनाडुआव दं तामिलनाडु हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स तामिलनाडुआवनो मावगासिनो कम्पानियावहाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामहर हाय हेल' लाइभआव एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर मोजां गाज्रि सावरायनो थाखाय दिनै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय आंना न'आ बाक्सा हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन कमेन्ट्स हाय हेल' लाइभआव फैदो लोगोफोर दसे जायफोरा इन्टारेस्ट मोननाय निस्सय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना दसे सावरायबाय
25 मिनिट्स थांबायानो आरो बेसेबां सावरायबावनो लोगोफोर कानेक्ट खालामदो एसे जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै खारलाङोब्लानो जाबाय कमेन्ट्स खालामहर आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन लोगोफोर सम मोनोब्ला गेजेर गेजेर बेबायदिनो लाइभआव फैनो नाजागोन कमेन्ट्स खालाम हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स 25 मिनिट्स थांबाय गोबां सम जाबाय लाइभआव थानाया कमेन्ट्स खालाम हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहर चेनेलफोर दंबा शेयार खालामनानै होबानो जाबाय साबस्क्राइब चेनेलफोर दंबा शेयार खालामनानै हो साबस्क्राइब खालामगोन सापर्ट खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालामहर हाय हेल' सम बेबायदि मोननाय जाया दिनै सानडेखाय एसे टाइम मोनदों आरोना थेवबो आङो गेजेर गेजेर नाजायो फैनो थाखाय लाइभआव लोगोफोर कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय रिप्लाइ खालामदा कमेन्ट्स लोगोफोर लाइभआव फैनो हागोन जायफोरा इन्टारेस्ट थानाय गोसो गैयैफ्रा फैयाब्लाबो जागोन आरोना हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स एनि कमेन्ट्स नोंथांमोना खालामनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर कमेन्ट्स खालामहर हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर बारा गोलाव खालामबाय थाला नामा बोथोराबो जोबोद गरम फांखा होथाबाबो माने थानोनो हाया ओरैबायदि गरम कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर रिप्लाइ खालामगोन आङो कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन लाइभ भिडिअ'आवहाय दिनै एसे गोबाव थाबाय आङो सम मोननाय हिसाबै लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय जायफोरा नुसनबायना कमेन्ट्स फिसाबाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन आरो हाय हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहर हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामगोन जायफोरा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन हेल' लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो लाइभआवहाय बारा टाइम गैला दोननोसै आरोना 30 मिनिट्स थांनोसै आधा घन्टा जानोसै गोबां टाइम थाबाय आरो माथो सावरायबावनो निस्सय बयबो बेस्थ' जानांगौ बारा गोलाव खालामबाय थाला आरोना बेबायदि कमेन्ट्सबो गैया कमेन्ट्सफोर थायोब्ला आङो रिप्लाइ खालामगोन दा बेबायदि कानेक्टबो गैया आरोना लोगोफोर जायफोरा नुसनबाय बिथांमोना फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै आङो रिप्लाइ खालामगोन हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामदो एसे 30 मिनिट्स जानोसै आङो बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय दिनैनि लाइभ भिडिअखौ बारा गोलाव खालामला नेक्स्ट टाइम सम मोनोबा बेबायदिनो आङो लाइभ भिडिअ फैफिनबावगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला
बेसेखिनियावनो फोजोबथ'नोसै जायफोरा नायसनबाय बा नायबाय गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर थाबाय आरो बयबो बेस्थ'नि सम ना गावनि बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो नायबाय गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आङो दिनै बेखिनियावनो आंनि लाइभ भिडिअखौ फोजोबथ'नो सानबाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन गोजोन्थों बाय